ইউপিপিএল দল আপোনালোকে জানে তেখেতসকলৰ যিবিলাক এমপি নিজকে ৰজা বুলি ভাবে, যিবিলাক এমএলএ নিজকে ৰজা বুলি ভাবে, পাব্লিকৰ লগত নাথাকে, ইউপিপিএল থাকিব কেনেকে? ইউপিপিএল আৰু নাই। ইউপিপিএলত চিৰাঙত দুজন এমপি আছে, দুজনে নিজকে ৰাজা বুলি ভাবে আৰু নিজৰ যিবিলাক বুথ কেন্দ্ৰ তাতে তেখেতসকলে হাৰে। सोलिनाय बिथांनि जिउ खांनाय सोलिनाय बहाबा थांनाय फैनायाव नायोब्ला नुगोन जोङो एमपि जानानै गंसे सिंगेल गारिजों जोङो थाङो बहाबा मेल मिटिङाव जा रायजो राजाफोरनि खाथियाव सांग्रां ब्रह्मखौ नांना नायनायसाय बिथाङा सासे ओएसडि सोमोन बिनि सोलिनायफ्रा माबायदि सोलियो बिथांनि लाइफ स्टाइला माबायदि थाग्रा जायगाफ्रा माबायदि आंनि न' सोरनिबा न'खौ नायबानो नुगोन बिथांनिजों रुजुनानै नायोबा बेखायनो जों राजानि नङा जोङो मा होनदों रायजोनि गोसो गोरबोआव जोङो दङ रायजोनिजों जों जेब्लाबो दङ मानोना रायजोनि गांनाय उखैनाय बिथांनि जेंनाफोरजों जों जेब्लाबो दंफायो बेयाव जोंनि सोलिनायखौ बिराद गिदिरै सोलिनांगौ ग्रोम ग्रोम गारि लानानै थांनानै जोङो माबा मोनसे खालामनांगौ बिदि सानाखै खारन रायजो राजाखौसो जों ग्रोम ग्रोम खालामनो नाजादों गाव ग्रोम ग्रोम नङा बेखायनो बिथांनि मा बुंनाय बे आलादा बाथ्रा बिथाङा मा बुङो मा बुङा दिनैथ' नुबाय जे दिनै एमसिएलए नांगौ एमएलए नांगौ एमपि जानो लुबैयो दा थांनानै मालाय माथो मोनहैगोन फालाय आरोबाव जोंहा खाम्फा बरगयारी बिथाङाबो आरो बावनो थांबावबाय होमबाथ' समस्यानो गैला मायाव एमएलए जागोन मायाव एमपि जागोन मायाव एमसिएलए जागोन बे गावनि थाखाय साननो गोनां बाथ्रा बेखायनो राजानि सिमाङा बिथांनावसो दंबाय थायो जोंनाव खिन्थु प्रजानिसो सिमां दं बे गावनिसो खोथासै बियो जों मोजांखौ लुबैयो बयनिबो सांग्रां ब्रह्मनिबो मोजांखौ जों लुबैदों बेखायनो रावनिबो गाज्रि लुबैया इउपिपिएलआ रायजो राजानि मोजां लुबैयो बेयाव थानाय 35 लाख जनसाधारननि मोजांखौ लुबैयो 35 लाखनि गेजेरावनो सांग्रां ब्रह्मआबो बिथांनि मोजांखौबो जों लुबैगोन दा बिथांनि उन जिउआ मा जायो बे बिथांनि खोथासै बिथांखौ बोरैहाय एकमडेट खालामो